long live! Long live, long live! BPF, long live! Long live, long live! BPF, Zindabad! Zindabad, Zindabad! BPF, Zindabad! Zindabad, Zindabad! BPF, Zindabad! Zindabad, Zindabad! BPF, Genocide! Genocide! बेनि सायाव आं फोरमायगोन जोङो बिपिएफ जानानै जोङो माब्लाबाबो मेंनाय गैया जोङो दिनै 5 बोसोरखौ जेनदोंब्लाबो जोंनियाव मेंनाय गैया जोङो अरायबो बेबायदिनो गोगोमै जोङो गसंथानो थाखाय दिनै सावरायमेल लादों जोङो साफ्रोमबो आइजो बिमाफ्रा जेरै जोङो न'खरखौ खुङो जोंनि रायजो समाजखौबो दिनै जों बिटिसिखौबो जोङो बेबायदिनो बोखांलांगोन आरो जोंनि निसिमा जानानै जोङो बेबायदिनो जोङो एकदम जानजि खाफ्रानानै जोङो गोहो खालामनानै मावगोन आरो जोंनि मावनाय आदब खायदाफोरखौ जोङो दिनैहाय फोरोंलायदों सोलोंलायदों बेनि गेजेरजों जों बिमा जानानै जों माबायदि मावनांगौ जोङो दिनैहाय मोनसे वमेन्सनि मेम्बार जाबायब्ला जों सासे गामिनि लिडार होननानै जों साननानै लानांगौ जों बेफोरबायदि जोङो फोरोंलायदों रुजुलायदों आरो जोङो बेफोरबायदि आवगायलांनायजोंनो जोङो जोंनि निसिमाखौ जों जौगाथाय लाबोनो थाखाय जोङो नाजागासिनो दं दा जोंनि निसिमा ओनसोलाव गोबां बेबायदिनो दुखु दाहा सैनानै थानायफोरखौ बिसोरनि बाबोदनै बिसोरो सिगां बुंदोंमोन गावसिनि जि इउपिपिएल सरकारा फैयैनि सिगां जोंनि इउपिपिएल सरकारा फैयोब्ला जोङो साफ्रोमबो गरिब गन्द्रा दुखिया हावरियाफोरखौ जोङो रावखौबो दुखियायै दोननाय नङा जोङो मैगं फानग्राफोरनि थाखाय मोनसे सुबिदा होगोन अमा फिनाय दाउ फिनाय माबा मोनसे ना सारनानै जाग्राफोरनो जों थाखा फैसा होगोन होननानै बिसोरो बेबायदि थिरांथा लादोंमोन नाथाय बिसोरनि बुंनाया मोनसेबो जायाखै फैलार बिनिखायनो दिनै जोंनि निसिमानि जानानै जोङो दिनैहाय गोबां बिसोरनि जिबायदि खोथा बुंदोंमोन बे खोथा बुंनायनि सायाव जोङो दिनैहाय साननानै नायनानै मोनबाय मोनसेबो बिसोरो मावनो हायाखै दा बे हिसाबैनो जोंनि मानसिफ्रा जेसेबांनाखि बिसिनियाव थांदोंमोन इउपिपिएलआव बिजेपिआव बेबायदि थांनाय मानसिफोरखौबो दिनैहाय जोंनि सिगाङाव बिसोरो खोथा होफिनदों जोङो फैनायनिफ्रायनो 5 बोसोर जाबाय दिनै जों जेबो मोनाखै बेनिखायनो जोङो बिपिएफ सरकारजोंनो थांफिनगोन आरो बिपिएफ सरकारखौनो जोङो गनायनानै लागोन हाग्रामा सारखौनो जोङो सिफ खालामगोन होननानैहाय जोंनावहाय मिजिं थिनाय दङ जोङो 7 निफ्राय जागायना दिनैसिम मथा मथि जोङो 10 to 15% खामानिया जोब्बाय खोब मोजाङैनो जादों बोथोरजों एसे एला दावहा नांनो गोनां जादों थांनाय हरावबो जोङो नाइट शुट दंमोन थिग सेटआप बानायनायावनो जोंनिया 12 हरनि 12थासो जाखादों आरो केमेरा जाननाय लोगो लोगो अखा हाना होबाय माबाया शुटिंआ थाद'बाय फिन आरो नै दिनै जोङो बे सिनखौ लाफिननो नागिरदों बोथोरजों एसे एला दावहा नांनो गोनां जादों ओमफ्राय बुंनो थाङोब्ला बे जायगानि मानसिफ्रा जोंखौ माने खोब सापर्ट होदों आरो जि समाव जोङो सोरनिबा न'खौ नांगौ जादों एसे बुंहैनायावनो हगारनानै होदों बिथांमोना माने माबाफोर रिक्वायरमेन्ट्स नांगौ जायोब्ला बेफोरखौबो बिथांमोना जगायनानै होदों माने फारफ्रोम बिथिंनिफ्राय नोजोर बोना नायोब्ला आरो जोङो नैबे ओनसोलनि सुबुंफोरा खोब हेफाजाब होदों आरो